सोरबा गाज्रि आसि थुयै pada गाज्रि बेबायदि गावनाव मेलेम दङ साननो हानाय गोहो दङ गावनि जिउजों क्लास खालाम मालायनि जिउजों नङा दा गोबाङानो प्रकाश बिथांखौ गाज्रि मोननानै दङ जे बिथाङा इउपिपिएलनि सासे सापर्टार हिसाबै बिथाङा रङियाव लादों बिदिनो प्रमद खालामबाय रङियानि रङियाव थायो बेखायनो बिसोर स्पन्सर खालामदों नामा बेबायदि गोबांथार दुखु मोनदों आरो प्रकाशआ दाल' नङा भाइ सिगांनिफ्रायनो बिराद खस्थ' खालामो आरो बिराद हेल्प होदों जों रङिया दाख्लैनिसो हेल्प होग्रा बेथ' सिगांनिफ्रायनो गावनि फैसाजों नङाबाबो माने इजि नङा नोंथांमोना मालाबा प्रकाशनि खामानिखौ मावनानै बा नोंथांमोना साननो हागौ प्रकाशनि थाखाय प्रकाशखौ मा होनो तारिफ खालामगासिनो बा बाख्नायगासिनो दङ जोंहा प्रांजलबो दङ आरो दा देरहासार इस्लारि बा जेम्सआनो होन बा एमजेआनो होन बिथांमोनाबो बयबो सापर्ट खालामो खिन्थु बेयावहाय जे जोङो सिगांनिफ्राय सापर्ट खालामबाय थानाय मानसिखौ माबा मोनसे बुंफ्लांनायाव गाज्रि मोननो नाङा आरोना मानसियाथ' बुंफ्लांखायो नालाय दा मानसिफ्रा बिदिनोसै माने सिगांनिफ्राय मोजां मोजां खामानि मावबाय थाबाबो जुदि मोनसे गाज्रि फिसा खालामोबा बे गाज्रिखौनो लानानै बुंबाय थागोन आरोना बे गाज्रिखौनो लानानै सोलोंखारिबाय थागोन खिन्थु जोङो बेखौबो गोसोआव लानांगौ जे बे बिथाङा सिगांनिफ्राय मा मावदों सिगांनिफ्राय मा खालामदों जोंनि थाखाय बिथाङा जों बर' हारिनि सोरबा सोरबा सुबुंफोरखौ हेल्प खालामनानै जेबो मोना खिन्थु बिथाङा सासे ससियेल वर्कार हिसाबै बा मालाबा मानसिया जों मानसिखौथ' मोननै आथिं थानाय जुनाराबोलायनो मालाबा गाबदेनो जों मोननै माने थोंनै आथिं थानाय हिसाबै जों माब्लाबा बुंफ्लाङो माब्लाबा गाबलेफ्लाङो बेवहायनो कन्ट्रभार्सिफोरा स्टार्ट जायो बे नङा माने मा होनो बुंफ्लांनायाथ' बुंफ्लांखायो मालाबा बेवहाय निमाहा बियोब्ला जों बेखौ निमाहाखौबो होनो रोंनांगौ जेरैहाय सोरबा जुदि गाज्रि भिडिअ होबाय थाग्रा बे मानसिया जुदि मोजाङाव फैबायब्ला जों बेखौ हिंसा होनाङा जों बेखौ मा होनो मटिभेटसो खालामनांगौ जे बे भिडिअआ पास इज पास बेबायदि साननानै जों बेखौ मटिभेटसो खालामनांगौ बे नङा जे नोङो बेबायदि भिडिअ बानायगोन नों दासो मानो बिदि खालामो बेबायदि होननानै जों बेखौ इनसाल्ट खालामनाङा जुदि बेबायदि होननानै जों इनसाल्ट खालामोबा बेबायदिनो जेब्लाबो माने चेन्ज जानाय नङा आरोना कन्ट्रभार्सिनि सायाव मा होनबावनो आङो जों बयबो बर' इउटिउबार्स हिसाबै बयबो खौसेथियाव फैनांगौ बयबो ज' जानांगौ जेरैबायदि दहाय मिथिया बुंबाय जे ज' जानानै जोङो सोरखौबा हेल्प होबा बिराद माने मा होनो जों सासे जेरैबायदि हेल्प होबा बेनिख्रुइ बांसिन जों ग्रुप वाइसआव खामानि मावोबा बांसिन लाब जागोन आरोना जोंहा जों माबाफोर जुदि सोरबा इउटिउबार भुल नुदोंबा बेखौ डाइरेक्ट कल खालामनानै बा डाइरेक्ट भिडिअनि गेजेरजोंबो बुंनांगौ जे बेबायदि नङा नोंनि एसे भुल जाबाय बेबायदि आरोना रस्टिं खालामबाबो माखासे रस्टिंनि रुल्स थायो बा माखासे माबा टेकनिक थायो आरोना रायज्लायनाय बुंनायनि बेखौहाय मोजाङै बुजिनानै खालामनांगौ आंनिफ्राय मोनसे खावलायनाय आरो ओमफ्राय माखासे इउटिउबारफोरा नुजाफैनो हायाखै बेखौ जों गाज्रि मोना माखासे पार्सनेल खामानिफोरबो थायो हिसाबै आरो जायफोर नोंथांमोना नुजाथिफैनो हादों आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर नोंथांमोन फैयामोनब्ला जोंनि बे मिटिङा मेहेरगोनां जानाय नङामोन आरो आं बिराद गोजोनदों बिदि मिटिङाव फैनायखौ आरो गुबुन हारिफोरनाथ' बिदि इउटिउबार्स बेफोरबायदि प्रग्रामा जाखाबाय थायो नालाय जोंनाबो बे फार्स्ट टाइम जायो गोसोआव थासिगोन लाइफआवहाय आरो